Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा बिग आपडेटआ बेनो गासैखौबो लेंहरबाय बे नङा जे नोंथांमोनखौ लेंहरनाय माने सिलेक्ट जादों बे नङा। स' गासैबो नोंथांमोनखौहाय थाबायनो चान्सखौ होबाय बेनो जाबाय फरेस्ट गार्ड आरो लोगोसे Gr.1 पोस्टआव। स' बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोनखौ माबादि लांगोन एन्ड बेनिफ्राय अरेल टेस्टखौ सोर होनो मोनगोन। स' बिनि सायाव आपडेट लाबोदों बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना हानाय एसेबां नायलां एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि कनस्टेबलआव एक्साइजनि जेलरदानि AFPFआव थाबैनो रिजाल्ट मोनसिगोन बे सप्तायावनो आरो फाइनाल रिजाल्टआ 6 मेआव गासैबो मोनगोन। आसाम पुलिसनि आन्दाराव जि रिलिज जादों गासैबो नोंथांमोना 6 मेआवहाय फाइनाल रिजाल्टखौ मोनगोन। स' बिनि सिगां बाइबा टेस्टआ गासैबो जोबगोन बेखायनो नोंथांमोननि कनस्टेबलनि रिजाल्टआ थाबैनो गाबोन समफोरनि गेजेराव नोंथांमोना मोननो हासिगोन। एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव जों थांसै माबोरै सिलेक्सन लागोन बेनो जाबाय Gr.1 आरो लोगोसे नोंथांमोननि फरेस्ट गार्डआव। स' दायो लोगोफोर एडमिट होबाय स' नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामदो। नोंथांमोना जागायसिगोन 20 एप्रिलाव बे जाबाय नोंथांमोननि थाबायनाय टेस्टआ जि एड्रेस दङ बेयाव थांनानै नोंथांमोना जाहाथे मोजां पास खालामना फैयो। एन्ड नेक्स्टआव सिलेक्सन प्रसेसआ मारै लामारगोन जों बेखौ दानिया नायफिनसै फैदो। बेखायनो अफिसियेल नटिफिकेसन बेयाव आङो डाउनलड खालामबाय एन्ड बेनिफ्राय फाइनाल सिलेक्सन होनोब्ला Gr.1आवहाय 150। स' 150 लोगोफोर बेनिफ्राय कनस्टेबलाव नोंथांमोननि गार्डआव थ' नोंथांमोना मोनदों 100। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि सिलेक्सन प्रसेसआ मारै जागोन गोबां गोनो गोथो जागासिनो दङ। बेनो जाबाय फिजिकेल टेस्टखौ दाजाबनानै एन्ड रिटेन टेस्टखौ दाजाबनानै नोंथांमोना काट अफ फैगोन आरो बेयाव जायफ्रा थाबैनो क्वालिफाइ जायो नोंथांमोनखौहाय 1:2 नोंथांमोनखौ लांगोन नैबे अरेल टेस्टनि थाखाय अके। स' गासैबो पस्टआवनो 1:2 नोंथांमोनखौ लांगोन अरेल टेस्टनि थाखाय आरो 150नि गेजेराव नोंथांमोना मोजां नाम्बार मोनोब्ला स' नोंथांमोनाहाय बे साख्रिखौ मोननो हासिगोन 6 मेआवहाय रिजाल्टखौहाय। स' बिनिफ्राय बाथ्राया बेसो जे जायफ्रानोखि एग्जामाव खम नाम्बार मोनदों जुदि गासैखौबो लेंहरबाय नालाय बेखायनो एग्जामाव खम नाम्बार मोनदों एबा बारा मोनदों बे नोंथांमोननि सायाव थाबाय। नाथाय लोगोफोर जोङो नायनानै दा बुजिनो हाबाय जे फिजिकेल टेस्ट बेनिफ्राय रिटेन टेस्टखौ दाजाबनानै अरेल जागोन नालाय बेखायनो एग्जामाव जायफ्रा मोजां नाम्बार मोनखादों स' नोंथांमोना जेबो टेनसन गैया। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना जास्ट अरेल टेस्टआव जाहाथे नोंथांमोनाहाय मोजां पास खालामो। एन्ड बेनिफ्राय खम नाम्बार मोनदों बारा मोनदों जेबो दासिमबो अफिसियेल आपडेट गैया जास्ट बयखौबो लेंहरबाय नोंथांमोनखौहाय थाबैनो। एन्ड बेनिफ्राय थ' नोंथांमोननि गार्डआवबो नोंथांमोनाहाय बयखौबो लेंहरनाय नुनो मोन्दों एन्ड बेनिफ्राय 100 मार्क्सनि बेयाव सिलेक्सन प्रसेस दङ। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि ड्राइभार बेनिफ्राय AFPF कनस्टेबलावबो नोंथांमोना 100 एन्ड ड्राइभार होनोबा 110 मोननाय जादों अके। एन्ड बेयाव गावबागाव सिलेक्सन प्रसेसआव नोंथांमोना साख्रि मोननो हागोन। स' बेनोमोन लोगोफोर कनफिउस जानांला जायफ्रानोखि एडमिट फैदों बयबो सिलेक्ट जादों बे नङा। नोंथांमोना सेकेन्ड स्टेज दंबावो बेनो जाबाय 1:2। स' नोंथांमोनखौहाय बाइबा टेस्ट लागोन एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोनाहाय सिलेक्सन जागोन। दा बेनोमोन आरो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो बुजिबाय दायो नोंथांमोना थाबायनो लेंहरनायखौ नुनो मोन्दों गासैखौबो। स' बेखायनो मोजां नोंथांमोना थाबायना फैदो एन्ड क्वालिफाइ खालामदो। एन्ड टाइमिं होनोबा 4 आवार्सआवहाय हौवाफ्रा 26 किल'मिटार एन्ड हिन्जावफ्रा 16 किल'मिटार। स' नोंथांमोनाहाय थाबायनांगोन आरो नोंथांमोना रडआव जानायनि चान्सआ दङ हमना ला बे रड एन्ड बे स्टार्टिं पइन्ट एन्ड बेनिफ्राय नैबिथिंगा टकेन थागोन बेखौ ओरै थाबायनानै बेयाव लानानै बेयाव थांफिननांगोन अब्लासो नोंथांमोना 4 आवार्सनि गेजेरावहाय क्वालिफाइड जागोन। स' बेनोमोन लेटेस्ट आपडेट नोंथांमोननि क्लेरिफिकेसन।